AR बर' इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। दा आं नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों माबोरै sharm कार्डखौ रेजिस्ट्रेसन खालामनो हायो गावनि मबाइलजोंनो। आरो बे एप्लाइ खालामनायनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनाय जागोन, नोंथांमोना नायबानो जाबाय। गिबियावनो जिखुनु ब्राउजिं एप्स मोनसे खुलिना लादो, बेनिफ्राय बेयावहाय www.esrom.gov.in सार्च खालामदो। बिनिफ्राय नैबे esrom सेल्फ रेजिस्ट्रेसनाव थुना होदो। बिनिफ्राय नैबे लांदांआव आधार कार्डजों जाय मबाइल नाम्बारा लिंक जाना दं बेखौ हो आरो नैबे गाहायाव ओइ केपचा क'डखौ होदो। बिनिफ्राय नैबे गाहायनि मोननैखौ न'यैनो दोन, बिनिफ्राय नैबे सेन्ड अटिपि थुना हो। बिनिफ्राय नोंनि मबाइलाव अटिपि फैगोन, बे अटिपिखौ इयाव लांदांआव सोना होनानै बेनिफ्राय नैबे साबमिटआव थुनानै होदो। बिनि उनावहाय बेबायदि मोनसे पेज खुलिगोन, बेयावहाय नोंथाङा नोंनि आधार नाम्बारखौ थुनानै होदो। बिनिफ्राय नैबे गाहायाव थानाय केपचा क'डखौ होदो, बेयाव जेरै दं बिदिनो हो। बिनिफ्राय नैबे आइ एग्रियाव थुना होदो खेबसे। बिनिफ्राय नैबे साबमिटआव थुनानै होदो। बिनि उनावहाय बेबायदि मोनसे पेज खुलिगोन। नोंथाङा मा मावो नैबे गोजौनि प्राइमारि अकुपेसनाव होदो आरो नैबे गाहायाव बेसेबां बोसोरनि नोंथाङा एक्सपिरियेन्स दङ खामानियाव बेखौ होदो। आरो नैबे गाहायावहाय नोंथाङा माबा मोनसे मावदेरोब्ला होनो हागोन आरो सार्टिफिकेटफोर दंदेरोब्ला होदेरनो हागोन आपल'ड खालामनानै। आरो नैबे क्लिक हियाराव थुनानै हो, बेयावहाय माखासे खामानिनि पिडिएफ ओंखारगोन, नोंथाङा माखौ मावो बेखौ सेलेक्ट खालामनानै बैयाव होबानो जाबाय। बिनिफ्राय बेयाव फिलआप खालामजोबदो। बिनिफ्राय नैबे सेभ एस कन्टिनिउ थुनानै होदो। बिनिफ्राय बेयाव बेफोरबायदि मोनसे पेज खुलिगोन, बेयावहाय नोंथाङा नोंथांनि गासै बेंक एकाउन्ट डिटेल्सखौ होजोबदो। बेवहाय एकाउन्ट नाम्बारखौ होदो आरो बे एकाउन्ट नाम्बारखौनो बे गाहायावबो होफिनदो खेबसे कनफार्मनो। आरो बेयावहाय एकाउन्ट हल्डारनि नामखौ होदो। आरो बेयावहाय बेंक एकाउन्टनि IFSC क'डखौ होदो। नोंथाङा जाय बेंक एकाउन्टखौ बेयावहाय लिंक खालामदो बे बेंक एकाउन्टनि नामखौ बेयावहाय होदो आरो नैबेयावहाय बेंकनि ब्रान्सनि नामखौ होदो। बिनिफ्राय नैबे सेभ एस कन्टिनिउ थुनानै होदो खेबसे। बिनिफ्राय नोंथांनि गासैबो पार्सनेल डिटेल्सआ बेबायदि फैजोबगोन। बिनिफ्राय नैबेयाव खेबसे थुनानै होदो, बिनिफ्राय नैबे साबमिटआव थुनानै होदो। आंना बानायनाया साक्सेस जाबाय, नोंथांमोनाबो सोरबा बानायनो गोसोब्ला बानायदो बेबायदिनो।